বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াই বিদেশ ভ্ৰমণ কৰিছে 32 বাৰ। তাক লৈ গৈছে, সেইটো পাছপৰ্ট চালে গম পাব। বিদেশ ভ্ৰমণ কৰক, আমাৰ আপত্তি নাই, কৰিব পাৰে। ৰাইজৰ পইচাৰে কিয় কৰিব? আৰু আমি যদি এই বিদেশ ভ্ৰমণৰ পৰা গোটেই তথ্য আজি যিখিনি মই বা আমাৰ ধ্ৰুৱ তালুকদাৰ যিখিনি কথা ক'ম, এই কথাখিনি যদি মিছা হয়, এই পুষ্পক ট্ৰেভেলছত গৈ সুধিলে হ'ল। এইটো পুষ্পক ট্ৰেভেলছৰ ফাইল, গোটেই কাৰবাৰটো পুষ্পক ট্ৰেভেলছৰ পৰা হৈ আছে। এই কেলেংকাৰী তদন্ত হ'ব লাগে। আৰু ইতিমধ্যেই বৰ্তমানৰ অধ্যক্ষগৰাকীয়ে তদন্ত কৰিম বুলি ঘোষণা কৰিছে, গতিকে সেইটোক মই সমৰ্থন জনাইছোঁ। এই কেলেংকাৰী তদন্ত হ'ব লাগে। আৰু ইতিমধ্যেই বৰ্তমানৰ অধ্যক্ষগৰাকীয়ে তদন্ত কৰিম বুলি ঘোষণা কৰিছে, গতিকে সেই खुलुमबाय रायजो जान्थामोन। जै बर' हारिनि आङो सिगाङाव ससे मोनसे भिडिअ क्लिप होबाय आरो आं बांद्राय भिडिअ क्लिपखौ होनाय नंला। नोंथांमोना बयबो मिथिखासिगौ, गोबाव समनिफ्रायनो दासान्दि ससियेल मिडियायावनो होन, निउस पर्टेल, निउस मिडियाफ्रावनो होन, खालि बिस्वजित दैमारिनि बाथ्रा ओंखारगासिनो दङ। बिस्वजित दैमारिया थांनाय 5 बोसोरावहाय बिथाङा आसाम आयेन आफादनि सासे बुंथिगिरिमोन आरो 5 बोसोर गोलाव बिथांना थामसा जोबनायनि उनाव आरो नै दायो जुदि इलेक्सनाबो देरहाखांबाय, देरहानायनि उनाव नै दा मन्थ्रिनि माखासे केबिनेट मिनिस्टार मोननांगौनि खाथिराव हयथ' पार्टिनि गेजेराव गोबां माखासे बेले बेजे नुजादों जानो हागौ। दा बेफोरखौ लानानै बिथांनि सायाव बिस्वजित दैमारि सारनि सायाव माखासे एलिगेसनफोर ओंखारदों नामा? गोबां दिनै नुदों बिथांमोना दिनै बिस्वजित दैमारिखौ गोबां माखासे बखिगासिनो दङ। बिनि आन्दोआव मा हाबनानै दं? ना बिथाङा बर'खाय, ना बिथाङा गमामायैनो बुंथिगिरि मासिखौ लानानै बिथाङा माखासे केलेंकारि खालामबादों? बे कुइसनफ्रा दिनै सिखारगासिनो दं। नाथाय आंथ' सानाखै बिस्वजित दैमारि सारा बेफोरबायदि माखासे केलेंकारि खालामनानै फैगोन होननानै आं सानाखै। दा गोबां मानसिफ्रा बुंदों बिस्वजित दैमारिया थारैनो पार्टिखौ नागारमारगोन, बिथाङा बिजेपिनिफ्राय रिजिगनेसन होमारगोन केबिनेट मिनिस्टार मोनाब्ला, ना आनखि बिथाङा माबा मोनसे मोजां खामानि मावबोसेयावबो बा बिस्वजित दैमारिया जे दिनै गाव दिनै सासे बुंथिगिरि जानानैब्लाबो बिथाङा गावनि आसाम आयेन आफादखौ साजायनो थाखाय, समायहोनो थाखाय गोबां माखासे डेकारेसन खालामबोदोंमोन। दा बैफोर डेकारेसन खालामनायाव बा आसाम आयेन आफादावहाय जेरैबायदि दा आर'नाइ बर'नि माखासे सिनफोर साजायदोंमोन, दा बेखौ जों नुनो मोननाय जादिया। बेफोरखौ दा बोखारफिनबाय होननानै जों दा मिथिबाय थादों। दा बेफोरखौ नोजोर होयोब्ला थारैनो दासिमबो जों बर'फोरखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायनाया दासिमबो दंमारो नामा? आंनाव दासिमबो सन्देहआ गोमोराखै रायजो जान्थामोन। मानो होननानै बुंदोंब्ला दिनैनि तारिखाव गासैबो बै सुबुंफ्रा नंजोबा जानो हागौ, खिन्थु माखासे सुबुंफ्रा दासिमबो जोंखौ जौगाद्राय जानो गिदों, जोंखौ डेभेलप जाद्राय जानो गिदों होननानैसो आं सानो थारमाने। दा बेनिखायनो दिनै सोरबा सासे बर'निफ्राय मोजां दैदेनगिरि जाखांनो नागिरोब्ला बे मोजां दैदेनगिरि जाखांनो नागिरनायखौ बेखौ माबा नङा माबा मोनसे एलिगेसन लागायनानै बेनि माखासे प्रेस्टिजखौ, मान सन्मानखौ गैया खालामनानै समाजाव बेखौ दाम गैयै खालामनानै दोननाय, बेबायदि मोनसे थासारि सोरजियो आरो लायो होननानै आं सानो आरोखि। खारन दिनै जों बयबो मिथिगौ आसाम आयेनाव थानाय समाव बिस्वजित दैमारिया मा मावदों आरो मा मावाखै। दिनै गोबां इलेक्सन होबाय, आं इलेक्सनखौ बुंजोबला, फरेन कान्ट्रियाव थांनायनि बहाबा बेरायहैनाय हेन्देन माबानाय बहुद खोथा, बिराद केलेंकारि खालामनाय, बेसेबांबा कौटि केलेंकारि खालामनाय, बेसेबांबा लाख केलेंकारि खालामनाय होननानै दिनै बुंगासिनो दङ। अब्ला नाथाय जों नुदों बिनि गेजेरावब्लाबो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार सारा दिनैसिमबो जेबो बाथ्रा बुङाखै, खिन्थु साइडनिफ्राय मानसिफ्रा दिनै फुरा बेखौ प्रेसार होगासिनो आरो। दा बिसो दा जोंनि रायजो राजाफ्रा मा मोनदांदों
आरो जोंनि पलिटिकेल दैदेनगिरि सारमोनहा मा मोनदांदों जोंखौ थारैनो बिथांमोनहा बबे मेगनजों नायमारो बर' हारिनि जौगानाय बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ बिसोरखौ जौगाजानो गिनाय बे माखासे मोनदांथिफ्रा बे सानस्रिफ्रा दिनैसिमबो माखासे जौगाखां आसामाव थानाय माखासे हारि माहारिफोरनि गोरबो बिखायाव दासिमबो दङ होननानै आं सानो आरो बिथांमोनहा जोंखौ देबाजा जानो बायो जायनि खाथिराव दिनै सोरबा सासेया मोजां प्लेटफर्माव सौहैयोब्ला बे मोजां प्लेटफर्मनिफ्राय बेखौ खेबस'गोन आरो खेबस'नानै लानानै गावसोरनि माबायावहाय दोननो नाजागोन दा आहुति सावनो थिनायलायनाय बाथ्रा सान्थि सारस्रांफिननो माने थिनायनाय बाथ्रा ओंखाराखै होनबा खालाय जाजोब्बायनो आसाम आयनाफोराव खालाय जाबाय बेखौ जोङो दा मा खालामनांगौ जाहैबाय दिनै रन्जित कुमार दासखौ बुंबाय जे बेखौ माने कामाख्या मन्दिरनिफ्राय दै सान्थि लांनानै बा फुजा फाथाल होनानै बै आसाम आयनाफोरखौहाय फोसाबस्रांनांसिगौनो दा फोसाबजोबनांसिगौनो दा खालाय जाबाय आसाम आयनाफोरा बेफोर बोरै जाथावगौ अबावबा खोथाफ्रा माने सैज्य हाथावा आरो साननो गोनां आरोखि दा बेनिखायनो आं बे दुखु मोननानै भिडिअखौ आं दिनै बानायबाय दा सानै आं भिडिअखौनो होनो हायाखै गोबां माखासे आंनि उसुबिदा नोंथांमोना दाखालिबो एसे नुखाबाय भिडिअफ्राव आं दिनै मा बुंदोंमोन ओंखायनो आङो भिडिअ बानायनायनि सम आं दिहुननो हानाय जाथ'वाखैमोन दिनै आङो नुबाय थाबाय स' आङो फंनैसो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनोसै आंनि मोन्दांथिफोरखौ होननानै आं दिनै खालामबाय आरोखि ओंखायनो जेरैबायदि दा एलिगेसन लाबोदों आं बेनि सायावहाय आं बिसास जायाखै माने बिथांनि सायाव जे जोंनि मानाव गिदिर बिस्वजित दैमारि सारनि सायाव दे गोबां एलिगेसन लाबोबाय बेखौ आं मोजां मोनाखै आरो बेवहाय निस्सय माबा मोनसे फाव फान्दायनायफोर थानो हागौ नामा माखासे खैसारफोर सादों नामा बेखौ आं नुहुरदों दा रायजो राजा नोंथांमोनासो नोंथांमोननि नोजोरजों मा नुदों बेखौ फोरमायबानो जाबाय कमेन्टआव आरो लोगोसेयैनो बिथांखौ होनदों बिजेपि नागारगोन दा बिजेपि नागारोबाथ' बिथाङा गावनि एमएलएखौ रिजार्भेसन होनांगोन बाथ्रायाथ' बिसो मानोना बियो नागारनानै दस्रा अपोजिसन पार्टिखौ थानो हाया बियो रिजार्भेसन होथारनांगोन पार्टिसिपेट नागारथारनांगोन दा बे आरो खिन्थु जोंनि गासैबो पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा जों नोजोर होनांगोन थारैनो जोंखौ बबे नोजोरजों नायनो नाजामारदों बेखौ जुदि जों केपचार खालामनानै जुदि जोङो कनसेन्ट्रेट खालामनानै जुदि जों बुस्थुफोरखौहाय बुजिलायनानै जुदि जोङो आवाज मोनसे होलायनो रोङा आगान मोनसेजों जोङो थाबायनो रोङा अब्ला जोंनि फिउचारा जोंनि बर'नि राजखान्थिया जोंनि बर'नि माने पलिटिकेल माखासे केरियारानो दंस' जाहैनो हागौ होननानै आं सानो आरोखि खारन बेखौ दंस' खालामनो थाखाय गोबां माखासे खाबु फलानफ्रा दा दिनैसिमबो माने उन संनानै थायाखै बिसोरो फुरा जोंखौ ओरै नङा ओरै माखासे पलिसिनि गेजेरजोंहाय जोंखौ नाजागासिनो दं होननानै आं सानो आरोखि आं बेखिनि मोन्दांथिफोरखौनो शेयार खालामबाय गोजोन्थों